बेखौ बिदि जेबो बुंनो सानाखै ओके दा फर्मार चिफ अफ बिटिएडि मिस्टार हाग्रामा महिलारिनि माखासे दोलोनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बिथां फर्मार चिफ मिस्टार हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंदों कि UPPL मीन्स ABSU ABSU मीन्स UPPL बिनि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो ना बेथ' बिथाङा सासे राजनीतिक व्यक्ति आरो मोनसे पलिटिकल हान्जानि बे आफादगिरि आरो BTC खौबो गोलाव सम सालायदों बे सालायनायाव बेसेबां साक्सेस जादों बेसेबां फेलार जादों रायजो राजाया नुदों जायनि थाखाय रायजोफ्रा दिनै परिबर्तन नागिरदों बे एबसुनिल' बाथ्रा नङा बे कमन पिपलनि साधारन दुखिया गोरिब गुन्द्राफोरनि भइस जायफोरा थेला नारो रिक्सा सालायो हाजिरा मावो आरो जाय मानसिफोरा दिनै माने दिनैनि दिन जेंनायाव भुगिनानै दङ बिसोरनि जिखिनि गांनाय उखैनाय बिसोरनि आंखालखौ सुफुंनो हायाखै माने साम सेक्सन अफ मानसिनिल' सरकार बायदि बे मोनसे प्रशासन जानानै दङमोन दा बेयाव गोबां बेयाव आनएमप्लयड इउथ दङ इडुकेटेड इउथ बिथांमोननि फिउचार प्रस्पेक्टनि थाखाय बे सरकारा मा एजेन्डा लाखो गोदानहै माने जिखिनि बेयाव एजुकेशनखौ हायार सेकेन्डारिसिम एन्ट्रान्स खालामनानै होदों 2003 निफ्राय माने BTC आव आसाम सरकारनि बादै आलादा BTC नि थाखाय एजुकेशन पलिसि लानाय जों नुवाखै दा गुबुन गुबुन सेक्टरावबो नों नुनाय नङा सेन्ट्रेलनिफ्राय फैसा फैदों स्टेटनिफ्राय फैसा फैदों फैसाखौ लादों आरो बेखौ राननानै होदों जास्ट माने हेन्डलिं रिसिभ एन्ड डिस्ट्रिबिउशन बिनि बादै खुनु बेयाव गोदान पलिसि गैया दा बिथाङा जेखौ बुंदों जे एबसु माने UPPL माने एबसु दा बिथाङा दिनै बे बाथ्राखौ बुंदोंब्ला बिथाङा बे बाथ्राखौबो बुंनो हानांगौमोन बै समाव 2003 आरो 2005 आव BTC एकर्डनि समाव 100% UG ब्रह्म रबिराम नार्जारी रोनगोरा नार्जारी मोननि नेतृत्वआव माने BTC एकर्डआ साक्सेस जादों BLT नि कन्ट्रिबिउसन दङ जों बयबो मानियो किन्तु UG ब्रह्म आरो एबसुनि बे समाव UG ब्रह्मआ MP मोन आरो एबसुनि बे समनि आफादगिरि गाहाय नेहाथारि रोनगोरा नार्जारी रबिराम नार्जारी आरो एबसुनि गासैबो लिडार्स आनसलिक डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलनि बयनिबो कन्ट्रिबिउसन दङ दा बे समाव BPPF जि हान्जा दादों BLT एबसु गासै बर' जातीय संगठनफ्रानो मिलायनानै मोनसे पलिटिकल पार्टिया सरकार सालायनांगौ खारन एबसुआ सरकार सालायनो हाया एबसुआ नन पलिटिकल पार्टी स्टुडेन्ट इउनियन जों जातिनि आफाद जोङो गुड गभर्नेन्सनि थाखाय हारिनि खामानि मावनो थाखाय एबसुनि एजेन्डा एक्सनफोरखौ जोङो सरकारनो रिकमेन्डेसन खालामनो हायो नैबे एजेन्डाखौ मावोब्ला जोंनि हारिया लाब जागोन जोंनि ओनसोला लाब जागोन दा 2005 आव जे BPPF खौ दाबाय बे समाव बिथाङा बुंनांगौमोन सरकार सालायनाय समाव जे एबसु माने BPPF बा BPPF माने एबसु बा एबसु माने BPF माने एबसु बै टाइमावथ' बे बुङाखै दा जोंनि डिमान्डआनो जिहेतु पलिटिकल डिमान्डखाय पलिटिकल रलखौ प्ले खालामनो थाखाय बा प्ले खालामनो हानायनि मोनसे अधिकारखौ एबसुनि संबिधानाव लिरनानै दोनदों जे इफ एन्ड व्हाइन नेसेसारि एबसु कैन प्ले रल इन पलिटिक्स जेलानो जोङो गावखौ नेसेसारि सानो दिनैनि टाइमाव एबसुआ जोङो एकमात्र जे जोंनि एजेन्डा गुबुन गुबुन एजेन्डा जोंहा दंखायो लाखानाय एक्सन प्लान मिशन प्रग्राम भिजन बे सोलिगासिनो दङ बिनि बादैबो BTR जे पिस एकर्ड जाबाय वान अफ द की सिगनेटरि एबसुआ अर्गेनाइजेशन हिसाबै दा बे हिसाबै बेखौ राइट टाइमाव टाइम बाउन्ड बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जायनि थाखाय आसाम सुक्तिया दिनै 34 इयार्सनि उनावसो 6 नम्बर क्ल'जआ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिनै हाइ लेभेल कमिटि दादों जों लुबैया जे जोंनि एकर्डआ जोंनि दफाफोरा MOSआ माने 50 इयार्सआव इमप्लिमेन्ट जाथों बेजों माने जोंहा जेबो लाब जाया जों लुबैदों जे उइदिन 6 मान्थ उइदिन 1 इयार बा उइदिन 5 इयार जायफोर इस्युआ माने थाब रिजल्भ जायो आरो जायफोर एसे माने क्रिटिकेल बेफोरो माने फेस वाइजआव रिजल्भ जानांगौ दा बेनिखायसो जोङो मोजां सरकार नांगौ होनना बुंदों गुड गभर्नेन्स माने गुड एडमिनिस्ट्रेशन मोनसे पिसफुल माने सरकार बा गोरों व्यक्तिनि मोनसे सरकार नांगौ होननानै बुंदों दा बेयाव UPPL हान्जाया बुंदों जे जोङो नैबे जि BTRनि जिखिनि MOS बेखौ जोङो आखरे आखरे सरकाराव फैब्ला मावगोन खारन गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट खामानि मावनांगौनि बाथ्रा दङ आरो मोनसे गभर्नमेन्टजों आन्डारस्टेन्डिंआव कोअर्डिनेसनाव थानानैसो एकर्ड इमप्लिमेन्टेसना जायो एबसुआ एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सरकारजों डिसकास खालामगोन प्रेसार होगोन बिसोरखौ जों नारसिनगोन नाथाय पलिसिया गभर्नमेन्ट लेभेलावसो तयार जायो दा बेखायनो UPPLआ बुंदों जों जे
BTR रेकर्ड इमप्लिमेन्टेशना जोंनि टप एजेन्डा एबसुआ दिनै BTR रेकर्डखौ 100% मावफुंनो थाखाय इमप्लिमेन्टेशननि थाखाय जोङो प्रेसार होदों दा बिनि उल्थायै हाग्रामाया बुंदों जे BTRआ बिग जिर' भेलुलेस बेखौ रिभिउ खालामनांगौ बेयो दावदै गला होननानै बुंदों आरो बिथाङा बुंदों जे BTR रेकर्डखौ आं मालाबा इमप्लिमेन्ट खालाया होमबा दिनैनि तारिखाव हाग्रामाया जुदि इमप्लिमेन्ट खालायाबा जोंनि जि शहीदनि बिनिमयाव 5000 मुंख्लंनि बिनिमयाव रेकर्डआ जाबाय सान्दुं अखा बारहुंखा हाग्रा बंग्रा थाखोमानानै जोंनि एनडिएफबिनि जोंनि सेनियर केडार दानि केडार दैदेनगिरिफ्रा आन्दोलन खालामबाय बे गासैनिबो बिनिमयाव एबसुनि राजा लामा रेल लामानि आन्दोलनाव बयनिबो माने कालेक्टिभ इफर्टनि गेजेरजों रायजो राजानि अनसायनायाव नैबे एकर्डआ जाबाय बा जोङो नैबे एकर्डखौ बेसेबांबा गोलाव संग्रामनि उनाव जि मोनबाय बेखौ जों एकर्डखौ इमप्लिमेन्ट जानाङा होननानै जाय मानसिया बुंग्रा बेखौ जों माबायदि सापर्ट खालामनो हायो दा बेखायनो एबसुआ नन पलिटिकेल स्टुडेन्ट इउनियन जातीय संगठन बयनिबो आफाद बेयो रावनिबो व्यक्तिगत सम्पत्ति बा आफाद नङा बाथ्राया जाहैबाय मा एबसुआ BTR रेकर्डखौ सापर्ट खालामो UPPLआ BTR रेकर्ड इमप्लिमेन्टेशन खालामनायनि एजेन्डाखौ लादों आरो BPFआ BTR रेकर्डखौ माने रिजेक्ट खालामदों दा बेखाय UPPL माने एबसु माने UPPL नायनि कुनु बेयाव मिनिं गैया कारण एबसुआ गावनि कोर्स अफ एक्शनाव गावनि ट्रेकआव जोङो थांदों UPPLआ राजनीतिक भाबै गावसोरनि राजनीतिक केरेक्टार गावसोरनि कन्स्टिटिउसन संबिधानखौ लानानै खामानि मावदों आरो जोङो UPPLखौ सापर्ट होदों जे जोंनो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय मोनसे मोजां सरकार नांगौ दा जेराव बे बाथ्राखौ बुंदों बेनि कुनु जुक्ति गैया आरो बे पिउरलि पलिटिकेल मोनसे डायलग आरो बेबायदि डायलगखौ जोङो माने गोदान नङा होननानै सानो बेयाव कुनु माने नतुनत्व गैया थारमाने गोदान गैया दा बेखायनो हाग्रामानि जिखिनि बाथ्रा बेखौ लानानै रायजोफोरा जेबो भुल बुजाबुजि गैया बाथ्राया जाबाय क्लियार 1993 आव बड'फा थैखांनायनि उनाव 1990 उनाव 1991 आव माने इलेक्शननि मोनसे डिसिसन फैदों जेराव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बै समाव आफादगिरिमोन आरो बेयाव 1993 आव जेला एबसुनि नेतृत्वआव BPSCनि नेतृत्वआव एकर्ड जायो बे समाव रायजो राजाफोरा सानसुमाखौ मेन्डेट होदों दैट मिन्स एकर्ड खालामबाय एकर्डखौ जाय खालामग्रा बिसोर बिनि स्पिरिटखौ बुजियो बिनि थाखायनो इमप्लिमेन्टेशन खालामनो थाखाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया शिफ्ट जानांगौ उननि समाव प्रेमसिं ब्रह्मआ फैबाय बे आलदा मोनसे सिटुएसन सोमावसारनायनि उनाव फिन 2003 आव नैबे BTC एकर्डआ जाबाय एकर्ड जानायनि उनाव बयबो माने सिन्था खालामबाय जे एकर्डनि सिगनेटारिया हाग्रामा महिलारि एबसुआ सिगनेचार होआखै बाथ्राया जाहैबाय जों आरो लामा थांबावनांगौ जों आरो माने लामा हान्थिनांगौ आरो जोंहा खामानि मावबावनांगौ दङ दा बेखायनो हाग्रामाया जिहेतु सिगनेचार होबाय हाग्रामायानो BTCनि MOS मावफुंनायनि थाखाय सरकार सालायनांगौ आरो आनकन्टेस्ट हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बा नोङो खाम्फा बरगयारि आरो गोबां साबा दैदेनगिरिखौ आनकन्टेस्ट माने मर्यादापूर्ण जों आनकन्टेस्ट बिथांमोनखौ देरा होननानै सरकार सालायनो होदों दिनैनि तारिखाव BTR रेकर्ड इमप्लिमेन्टेशन जानांगौबा प्रमद बर'आ बे सुक्ति खालामदों गबिन्द बसुमतारिया खालामदों बा बेयाव धीरेन सावरायग्रा नोङो रन्जन दैमारियाबो खालामदों नाथाय बिथांमोना दिनै माखासे दिनै धीरेन बा नोङो सावरायग्रामोना दिनै जाय BTR रेकर्डखौ इमप्लिमेन्ट खालाया होनना बुंबाय बे हान्जायाव हाबनानै थाहैबाय माने सबिरुदि स्थिति जेराव दङ बेयावसो हाबनानै थाहैबाय दा प्रमद बर' गबिन्द बसुमतारि BR फेरेंगा मोना बुंदों जे जों एकर्ड इमप्लिमेन्टेशन खालायगोन आरो बै जि मेन्डेट 93 नि सानसुमा दानो होनाय बा हाग्रामानो 2003 आव होनाय बा 5 आव होनाय बे एखे मेन्डेटखौनो रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों जे एकर्ड खालामग्रा मानसिफोरा जुदि एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ खालायोबा एकर्डआव जिखिनि लिरजानाय दङ हारिनि हप्स एन्ड एसपिरेशना जेराव हाबनानै थाबाय माने इन राइटिं दा बेखौ जुदि बास्तबाव प्रेक्टिकेलाव जुदि एक्सनाव लांनांगौब्ला बेखौ बुजिग्रा बेखौ एकर्ड खालामग्रा मानसिया बे गादियाव जिरायनांगोन दा बे बाथ्राया माने स्पस्ट दा बेखायनो बेयाव कुनु गोनो गोथो रायजोआबो बेखौ बुजिदों आरो बेयाव हाग्रामा महिलारिया दिनै जथेस्थ स्कप मोनदों आं बेखौ स्पस्ट बुंनो सानो 17 इयार्स लं मोनसे डिउरेसन सरकार सालायनाया रावनिबो थाखाय एसेबां गोरलै नङा खारन बेखौ रायजोफोरा स्कप होदों आरो एसेबां मोनसे स्कप होसेयावबो बे जिखिनि मावनांगौमोन बेखौ मावनो हायाखै आरो मानसिफोरा बुंदों जे गोलाव सम सरकार सालायबाय
जाहैबाय बिथाङा मेंबाय गोदान एजेन्डा पलिसि जेबो जों नुवाखै बिनिखायनो जुदि दिल्लीयाव पलिटिकेल जुदि गभर्नमेन्ट चेन्ज जायोबा आसामाव चेन्ज जायोबा बबेबा महाराष्ट्रआव चेन्ज जायोबा तेलेंगानायाव चेन्ज जायोब्ला वाइ नट इन बिटिआर मानो चेन्ज जानो हाया रायजोआ परिबर्तन लुबैयो रायजोआ जनता जनार्दन होननाय बाथ्रा दङ रायजोआनो राजा आरो रायजोआ गावनि मोजां मोननाय जनप्रतिनिधि रिप्रेजेन्टेटिभखौ बियो सिलेक्सन खालामो दा बेखायनो आं सानो जे रायजोआ बेयाव जेसेबां नोङो बेयाव पलिटिकेल माने टाग अफ वार माने भुवा प्रसार अपप्रसार रिउमार सोरखौबा सिगि सग' खालामनाय बेलेन ब्लकनिफ्राय गुबुन हारिखौ होखारहरगोन होननानै माने भुवा जि प्रसार खालामदों एबसु आरो UPPL नि सरकार फैयोब्ला तालि थफ्ला बोननानै माने थफ्ला थफ्लि बोननानै खारनांगोन माने बेयाव मोनसे नन बर'फोरखौ मोनसे सिगिनाय जादों वाइरेस बेयाव मोनसे पिसफुल इस्टाब्लिशमेन्ट जाबाय आर्मसनि बेयाव रिभलिउसना गैथ'लिया आरो बेबायदि समाव फिन माने मोनसे कमिउनेल माने बाथ्रा बुंनानै मानसिफोरखौ सिगिनाय जादों आरो गोबां बाथ्रा बुंदों दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुंजोबनाया आं थिग नङा होननानै सानदों जिखिनि आङो बुजियो आं बेखिनि रिप्लाइखौ नोंथांनो आं होबाय नोंथांमोना बर' रावाव गोबां इन्टारेस्टिं फेक्सनि भिडिअ नायनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि गाहायनि डिसक्रिपसन बक्सआव होनाय जादों